नोंथांमोन बयखौबो आंनि इरिना इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। जों दा तेजपुराव थांनो नागिरदों। नोंथांमोना जोंखौ नायलांबाय थादो, जोंदो फैफाबाय था नोंथांमोना तेजपुरसिम। बिदिब्ला जों दा गारियाव गाखोबाय थांबाय थानोसै तेजपुरसिम। नोंथांमोना नायलांबाय थादो जों दिनै मा मा खालामो। जाता है यही दर्द दिल मेरे दिल को रुलाता है। दिनैनि बेसमाव दिनै नोंखौनो साननानै आं हर सान गाबलाव थासै। नोंखौनो फाइनेलि जोङो दा तेजपुर सफैबाय। जों दा तेजपुर सफैनानै बिशालाव हाबग्रोनोसै। नोंथांमोना नायलांबाय था।
जानोबा नों गानगोन बिखौ नों गानाबो गस्ला गाननो हागोन नायलाय sabe double XL ना दे बाबा ना Kan senang kan? Thank you so much लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेसेनोसै भिडिअखौ लाजोबनोबो मोनासै नोंथांमोननो खिथिजोबनो हायासै आरो सरि बिनि थाखाय आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामगोन होननानै आं आसा थाबाय आरो बाय